हेलौ फ्रेन्ड्स, खुलुमबाय। आं नोंथांमोनखौ दिनै आं सानो दिनै नोंथांमोननो बिबुंथि होनो लानाया जोंनि जिबनाव माबायदि थांनानै थानो नांगौ। जोङो थांना थानोब्ला मोनसे इम्परटेन्ट गोनांथि दङ, बे जाबाय जोंनि जिबनाव रां नांगौ जोङो थांना थानो थाखाय। बे राङा बबेनिफ्राय फैगोन? नोंथाङा बुहुमाव थांना थासान्दि जेबो खामानियानो गैयाबा नों बे रांखौ बबेनिफ्राय मोनगोन? दिनै आं बेखौ नोंथांमोननो मोनसे फोरमायलादों। जोंनि जिबनाव नंगौ आं गोबांखौ नुबाय, गोबाङा जलनिफ्रायनो एबा बैसो जानायनिफ्रायनो फार्स्ट इयार मेट्रिक पास खालामबाय, सेकेन्ड इयार पास खालामबाय, बिनि उनाव साकरि एप्लाइ खालामैनो बोरायलांनायबो दोङो। नाथाय बिनि उनाव बे साकरि एप्लाइ खालामनाया मा जाखो? मोनलिया जानानै मावफुंनानै जानो गोनां जाबाय। सोरबाबा हाजोआव बन लायनानै जानो गोनां जाबाय, सोरबाबा बेबायदि। नाथाय आं नोंथांनो फोरमायनो लादों, सेकेन्ड इयार पास जाबालाय मा जानो? जोंनि गभर्नमेन्टआ इसेबां साकरि होनो हाया। आंनो लोगो नोंथांमोन, जोंनो नांगौ दायो गोबां मेलेमजिबि मानसि दङ, गोबां आरो मेलेमजिबि नङि मानसिफोर दङ जोंनि गेजेराव। नाथाय नों गावखौनो साननानै नाय, आं बेसेबां मेलेमजिबि मानसि। दिनै आं बेखौ बुंनो लादों जे जोंनि जिबनाव मोनसे थांखि होसोनाय लोगो लोगो जोङो मोनसे गोहोनि गोनांथि जायो। बे गोहोआ नोंहा गैयाब्ला जों मालाबाबो हानाय नङा। बेखायनो आं दिनै नोंथांखौ फोरमायदों जे एसेबां थांखि, एसेबां साकरि मावनो साननानै गावनि जिबनखौ सिलिंखार दाखालाम। अनजाग्रा आंगो लोगोफोर, जोङो जौमोन बैसोनिफ्रायनो जोङो बिजनेस खालामनो सेस्था खालाम। जि बिजनेसखौ खालामोबा जोंनि जिउआ थांखिया साक्सेस जानो हायो। लोगोफोर, दिनै आं नोंथांखौ फोरमायदों जे जोंनि जिबनाबो साक्सेस जानो हायो, साक्सेस जायो नङा। जों मेलेमजिबि नङाबाबो जोंनि जिबना साक्सेस जानो हागोन। बेखायनो नोंथांखौ फोरमायदों जे जोंनि जिबना जौगानो हागोन। मानो होनब्ला जोंनि जिबनाव नाजानाय थानांगोन, जोंनि जिबनाव साक्सेस जानांगोन, अब्लासो जोङो जौगानो हागोन। 1 नम्बर, जों माबायदि बिजनेस खालामनो? नोंगौ, जोंनो बिजनेस खालामबा गोबां मानसिया जोंनो रां नांगौ। जोङो जागायजेननो जोङो गोबां रां नांगौ जायो होननानै होनो। नाथाय बेसेबां रांनिबो गोनांथि नङा। सापस हमना ला, नोंथाङा नोंनि न'आव गोबां औवाफोर दङ। सानना ला, बे औवाफोर दङब्ला नोङो मोनसे सकायाव मोनसे गला दखान होबाय, माने साहा दखान। बे साहा दखान होनानै नोङो बेयावनो नोंनि औवाखौ लांनानै बानायबाय, बेनि उनाव नोङो दखान होबाय। दखान होब्ला नोङो बाहाय मोजाङै सावबानो जाबाय। बेनि उनाव नोंनिया सानना नायदो, नोंनियाव मानसिफोरा हायोना हाया? बे मोनसे जाबाय बिजनेस। बिनि उनाव नोंनि दखाना जुदि फैसा जालाङोबा, बे गोदोर जालांब्ला नोंहा आंखालनि गोनांथि गैला आरो नों जौगानो हागोन। राइट आइडिया। बेखायनो जोंनि जिबनाव 1 नाम्बार बे फैबाय, जोङो लाजिनाय। जोङो बिजनेस खालामगोन होनदों, जोङो लाजिगोन। साहा दखान होनो जोङो लाजियो। बेखायनो दिनै नोंथांखौ फोरमायनो लादों, जोंनि जिबनाव जेब्लानाखि लाजिनाय फैगोन, अब्लाहले जोङो साक्सेस जानाय नङा। नंगौ, आंबो बहुद समाव लाजियोमोन। मानो होनब्ला आङो नोंथांमोननो फोरमायनो लादों जे दिनै आंहाथ' न'आव गैजारोङि बारा एसेबां गैखाया। माने आङो कलेजाव साइकेलजों थांनो गोनां जायोमोन।
आं गोबांखौ नुयो बाव गारिजों फैनाय गासैबो गारिजों फैनाय बेखायनो आङो गोसोआ दुखु नाङोमोन इसिबां माहाजोन दोङो इसिबां गोनां दोङो बेखायनो आङो लाजिनानै कलेजखौनो फोजोबना गारबाय कारना जाहैबाय आङो बारा एसां मेलेमजिबिबो नङा आंहा गोसोबो थायामोन आरो गोबां साबजेक्टफोरानो बेक थाजोब्बाय बेखायनो आङो फरायनायखौ दोनथ'नाय जाबाय अनजाग्रा आंगो लोगोफोर अब्लाबो आङो बेलेग थांखि लाबाय आङो जि थांखिमोन आंनिया बे थांखियानो आं सहैबाय नाथाय आङो गुबुननि थिननायाव एमब्ला फरायनानै लाब गैया होननानै आं फरायासै आंहा जि थांखि दोङो आं बेखौनो होसोब्बाय जे आङो दायो जि थांखिजों आवगायगोन बे आं निस्सय साक्सेस जानो हागोन आं फोथायो दा आं बेखौसो फोरमायनो लादों नोंथांमोननो दिनै जोंनि जिबनाव लामाया मोनसेल' नङा जोङो मोनसे लामाथिं आवगायदोंब्ला गुबुन मोनसे लामाथिंबो आवगायनो सेस्था खालामनांगोन आंगो लोगोफोर बेखायनो दिनै आं नोंथांनो फोरमायनो लादों जोंनि जिबना मोनसे साम' बायदि जोंनि जिबना माला साम'आ बायदि जेरै थैलांगोन बिदि खंख्ल' जागोन जोंनि जिबना खंख्ल' जालांगोन बेखायनो दिनै फोरमायनो लादों जिउ थासान्दियाव जोङो मावफुंनो नांगौ जिउ थासान्दियाव जोङो सेस्था खालामनांगौ गासै थांखिखौ नाजानो आंगो लोगो आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायबाय दिनै नोंथांमोना आंनि फोरमायनायखौ जुदि मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामगोन आरो बेल आइकनखौ खनसे दाबायनो हागोन आरो लाइक खालामगोन थेंक्स एसेनोसै